ओइ मेरगाबाय दिनैनि हाजिराजों लोंनांगोनलै एसे मैया बाजिनाव आवगायना दंखायोमोन ना होद बिराद फाग्ला फाग्ला होनबाय थानो हायोलै नोंबो दैलिक लोङै लोङै आंना हाजिरा मावनाय फैसायानो न'आव गरसेबो सौहैया आरो नोंहा लोंनोल' लोगो लाबाय थायो फाग्ला सियाननि ओमफ्राय नै मेरगा नोंथ' मास्टार लाइननि फिसा माब्रै हाजिरा मावखोब्रा माथो मेरला मानसिफ्रा बुङो मास्टारनि फिसाया मास्टार जायो आर्मिनि फिसाया आर्मि जायो नोंहालाय मास्टार लाइननि फिसायानो माब्रै हाजिरा मावग्रा जाखो नों बेफोरखौ जेबो बुजियालै लावथाय बेफोरखौ आंसो मिथिगौ आंसो मिथिगौ मा जादों नै हा माब्रै खबर गैया दबर गैया बेबायदि थफ्ला थफ्लि लानानै फैखो नोंलाय आं लजिं गारनानै फैबायलै आफा मा नों लजिं गारनानै फैबाय नोंनि मेट्रिक रिजाल्टआथ' दाख्लैसो ओंखारथारदों नोंथ' दा गोदान एडमिसन लानायनिसो सममोन माब्रै लजिं गारनानै फैखो नोंलाय ना न'निफ्राय हान्थिनानै फरायनो सानबाय नामा नों बिमा ओइ बिमा खोनायाखै नै नोंसालाया लजिं गारनानै फैबाय नै हा मा जानायनि लजिं गारनानै फैखो ना न'निफ्राय हान्थिनोसै न'निफ्रायबो हान्थिला जायखिया फरायला सानबाय आङो ओंखायनो लजिं गारना फैबाय मा फरायला मा होननाय जाखो बेलाय नोंसोर आंनो नांगौ इसिबां थाखा फैसाखौनो हरनो हायाब्ला आं मानो फरायनांगौ फरायला आङो थाखा फैसाखौथ' जा हायो जों एसे एनै जगार खालामनानै हरगासिनो दंना दानो लेखा गारनानै उनाव मा मावनानै जागोन नोंलाय गथ'नाया बिदिसो है बिदिखौ जेबो टेनसन मारिनो नाङा थ' दिनै हाजिरा मोनखाबाय खाबसे खाबसे लोंहैसै थ' नोंनाबाथाय सब समाय बिदिनोलै हाजिरा मोनबाथाय खालि लोंनायल' मानसियानो थ' गोलैबायसो गोलैबायसो शाला सैमा आंनि आफानि साइकेलखौ खोख्लैबायना नों गवालै आंजों दिनै नों गवालै नों ओरै फै आंनि आफानि साइकेलखौ खोख्लैबायना साला लोगोखौ बुबाय नों हागोन नों आंजों हागोन नंदों साइकेलनि थाखाय लोगोखौ बुग्रा आंखौ बुबाय सैमा लोगोखौ बुबाय शाला आंखौ बुबावदोंसो नोङो आफानि साइकेलखौ खोख्लैनानै फाग्लाया लोगोखौ बुग्रा नोङो फाग्ला साइकेल लोगोखौ बुग्रा नोंखौ साइकेल थाखाय लोगो बुग्रा गवालै नोङो साइकेल थाखाय लोगो बुबाय नों साइकेला बेसेबां दाम दं साइकेला बेसेबां दाम दं बे साइकेला बेसेबां दाम दं नों मिथिगौ बेसेबां दाम दं नों मिथिगौ साइकेल होनबावदों खोनासं मिथिनो लुगैदोंब्ला खोनासं दे फिसा
मा जाखो मा सिरि दाउब' बास्रिनाय बायदि जाखो मा जादोंसो होनदों नोङो हनै नोंसालाया माखौ रागा जोंदों न' सिङाव माबा माबि बुफायजोब्बाय मोजांसो होनदों बियो न'नि बुस्थु बुफायलायनाय हा माखौ रागा जोंदों बेलाय ओरैनोथ' फरायनायावबो गैखाला न'नि खामानि दामानिथ' गैखाला आरो बिदि न'नि माल माथासो बुफायलायबावदों बियो हनै बाइक नांगौनो बाइक नों थांखांनायनि उनावनो आंजों दावराव दावसि जागासिनो बाइक नांगौ होननानै बाइक नांगौ हा मानो नांगौ बेनोलाय बाइकखौलाय फरायनायावथ' गैखाला खुनुरुखुम मेट्रिक पास जाबाय बेनोसै बेना आरो लोगोफोरजों खुनु बिजनेसबो गैखाया बेहा अब्ला मानो बाइक नांगौ बेनोलाय आंलाय माथो बुंनो रोंबावनो बाइकखौ मानो नांगौ हा गावनावनो सोंबानो जाबाय हा गावजोंलाय मा रायलायनो दिनैसिम बिफाजों मोजां गाज्रि बाथ्रा फंसेबो रायलाया बियो मा बुंदों नों मा बुंदों मा बक्सबाय थादों खोनायाखै नंदों नामा नों आंखौ हाब एसेबां गिदिर सेंग्रा जाबाय नोङो दिनै गावनि बिफाखौनो एसे गिदिर बाथ्रा बुंनो हालायनाय मानो बुङा हो आं सासेल' फिसालानो नों मास्टार साख्रि मावलायनाय मानसियानो बाइक गंसेखौनो होनो हाया नोङो हो आं मास्टार साख्रि मावो बे नंगौ नाथाय मास्टार साख्रिनि बेथना बेसेबां नों मिथिगौ ना नों मिथिगौ आंनि मास्टार साख्रिनि बेथना थोयैखायनो लन लानानै बेफोर न'खौ लुदों आङो मिथिबाय नोङो बाइक नांगौ बे साइकेलखौ नुबाय नोंनि फरायनायखौ मोजां जाथों होननानैनोथ' थाखा फैसा गारनो बानानै 12 किल'मिटार लामायाव आं बे साइकेलजों थांलाय फैलाय खालामगासिनो दङ बेखौ मिथिगौ नोङो बाइक नांगौनो बेनो आं खस्थ' मोननायनि थाखायनो नोंखौ डक्टर इन्जिनियार खालामनो थाखाय आंहा सिमां दंमोन नाथाय दिनै मा जाखो नोंलाय खुनुरुखुम मेट्रिक पास बेनो नोंनिया आरो दिनै बाइकसो नांगौ आइये सोरे बे साइकेला नोंसिनि बाबा मास्टार सालायग्रासो माथो नंदों सोरे माथो नंदों थांसै जोंहा खेलायदों आंनि आफानि साइकेलखौ खोख्लैनाय माने आंनि आफाखौ जोख्लायनाय सोरे खुलुम खुलुम सोरेलै आदै खुलुम सोरे आफाखौ खुलुम आंनि आफानि साइकेलखौ खोख्लैनाय माने आफाखौ जोख्लायनाय सोरेलै आदै नोंखौ खोख्लैफ्लांबाय आफा बोखां आफाखौ बोखां बे साइकेलखौ खोख्लैनाय माने आंनि आफाखौ जोख्लायनाय आयै आफा आयै आफा आयै आफा आयं मा खालामदों माथो आयं लाम्बुसोलाय औ आयं बिहामजो नै सियार लानानै फै माथो आगै लाम्बुसोलाय फै जिराय फै जागोन बाजै माबा खबरमोन आयं मानोबा फैदोंमोन माबा आयं मा होनोमोनलाय आदा मिरगाखौसो नांगौमोन न'आव गैया नामा नोंदायाथ' दहाय फुङावनो हाजिरा मावनोसो थांदों माबाफोर खबर दंमोन नामा आगै खबराथ' बाजै आदा मिरगाया जोंनि सेंग्राफोरनि क्लाबनिफ्राय 50,000 रां लाथ'दोंमोन नालाय दा बेनिनो रिन होनायनि समा सफैबायमोन नालाय दा आं बेनि लाइजामसो होनो फैदों नै बाजै लाइजामा अब्ला आयं थांनोसै आङो थाद'दो बाजै औ दे एफा बुरजा रां दाहार हा अबावहाय मा खालामनो थाखाय लायामोननो बिहामजो आंबो मिथिया आफा आंनोबो खिन्थायाखै दिनैसो मिथिदों आंबो बिमा बिफा मिथिलायि बिसि मिथिलायि एफा बुरजा रांखौ दाहार लानानै बहा मा खालामखो बेलाय
गोरबो खनायाव गोरबो खनायाव गोरबोनि खनायाव गोरबोनि खनायाव गोरबोनि खनायाव ओइ नुनिला नुनिला मा ओंख्रि संदोंलै दिनैबा गोरबोनि खनायाव होनदों गोरबोनि खनायाव होनदों गोरबोनि खनायाव हाजिरा मावनो थांनाया फेनानैसो फैलायबाय बेनो नोंनि हाजिरा मावनानै फैसा खामायनो थांनाया दाना फेनानैसो फैबाय नोंथ' रसा नांनाङाखैना आं फेना फैनायावलाय नोंहा मा नांजादों नोंथ' रसा नांनाङाखैना आंनि फेना फैनायजोंलाय नोंहा मा लोब्बा दंलै नोंथ' रसा नाङाखै मोजां खोनादों नोंनि बुंनाय रावखौ इनायनो मोजां खोनाथारदों बिहामजो नोंबो गोसोखां बै समाव नों जेब्ला फैजेनो अब्ला नोंखौ मा बुङामोन दिनै बेनो फारि फारि जानो हमबाय नों गोसोआव दंना बिहामजो बिमा ओइ बिमा आंनो दै लाबोलाय र' लांगौ न' दैया बिमा हा बेलाय सोरथो जाखो हा सोर जानांगौ नोंसोरना लानानै फैबाय नोंहामजो बिहामजो दाख्लैसो सेकेन्ड हेन्ड बाइक गंसे बायना होबाय आङो आरो दिनैनो हिनजाव लाबोलायबाय हा माब्रै संसार जानो सानखो बिसोरो मा रोंगौ बिसोरो माबा संसार जानायखौ बालाबारिनि ओंखाम ओंख्रि गेलेनायफोरबायदि मोनदों नामा बिसोरो साख्रि गैया बाख्रि गैया माजों जाहोगोन बेलाय हिनजावखौलाय देनां आंनि साख्रिया रिटायार जायोब्ला बे आंनि एसे हा हुफोरखौनो फानै फानै जाथोंसै बिसोरो आंनि सोरजिनाय धोन सम्पति सानफा एफा फानै फानै जाजोब्बाय बियो मा दंबावो बेनाव मा दंबावो साख्रि थानाय समाव लन लानानैब्लाबो न' लुनानै लादोंमोन आङो बेखौबो फाननानै जाबाय नोङो नै मामाय दिनैनिफ्रायथ' बे बारि बागान न' बां गासिबो आंनि जाजोबसिगोनलै नों फानबाय जेब्ला जागोन दे आमाय फानबाय जेब्लाथ' नोंनि जाखासिगोन फैसा नांगौलै बिजनेस मावनो नङाबाथ' फाननाय नङामोन आङो देनां आं बिजनेसाव रां बुरजा खामायनो हाब्ला लुफिनसै बेफोरबायदि न'खौ जागोन दे मामाय नोंनि गोसोसै दिनै गावनि बिमा गावनि बिफा गावनि बिसि बेबायदि देरा गिजियाव दोनफैबाय बेखौ लाजियाखसै नोङो बे फिसालाखौल' मा बुंदों नोंलाय बै समाव आं मा होनामोन गोसोखां नोङो बिमा ओइ बिमा आं फरायसालियाव थांसै हा थांदो दा फरायसालिनिफ्राय गबोबा आलु सेरथाम बेजों लोगोसे अमा बेदर एसे लानानै फैबानो जाबाय दे लाबोगोन आङो हा फिसालायालाय बहाथो थांदों ना दाबो सिखाराखै हा बेलाय मालाथो थाब सिखारफेरखो
हनै मैया सोरनिबा बार्थडे पार्टि जाहैया ना मायामोन हर थौनानैसो फैदोंआनोलाय सामफ्रामबो बेबादिनो सोरनिबा बार्थडेनो सोरनिबा लोगोनि बिदानि हाबानो बिदि पार्टि जायै जायै सामफ्रामबो हर थौयै थौयै फैग्राल' जादोंसै बियो हा बेफोरबायदि आखल आखु गियानफ्रालाय बे नोंनि थाखायसो जादों दा बेफोर आंनि थाखाय होमब्ला फिसाज्लानि बेफोरबायदि आखल आखुआ आंनि थाखायसो जादों होमब्ला हा मा राव जाखो बेलाय हा नोंनि थाखाय जायाखैबा माथो फिसाला सासेल'खौनो उन्दैनिफ्रायनो लजिं दोनै दोनै फोरोंनानै बाहेरानिल' गियान सोबाय हा माबोरैथो बिमा बिफानि गियान लानांगौ बेलाय उन्दैनिफ्रायनो न'आव थानानै फरायबासोमोन बे बिमा बिफानि आखलखौ सोलोङोमोन दा बियो औ नंगौ बिमा गोरोन्थिया आंनिनो दिनै आं सासे फोरोंगिरि जानानैबो गावनि फिसाज्लाखौनो मोजां गियान होनो हायाखिसै लाजिनाय मोनो आं दिनै आं बेबादि दिनखौ माब्लाबाबो नुगोन होननानै सानाखैमोन एक मिनिट नोङो थैनायनि सिगां नों लुनायनिफ्राय साबसिन बिल्डिं लुनानै नोंखौ दोनगोनब्रा आङो नों मा सिन्था खालामदों हा नों बारा गाब्रायनो नाङालै आफा नोंखौ बिराद मोजां बिल्डिं लुनानै दोनगोन आङो सिन्था खालामनाङा आरो आयाबो बारा गाब्रायनाङाथ' नोंखौबो ताला ताला तिन ताला सारि ताला बिल्डिं लुनानैसो दोनगोन आङो थैनायनि सिगां नोंसोरखौ बिल्डिं न'आव दोनगोनब्रा आङो गाब्रायनो नाङा आरो नोंलाय हिनजावा आंना स्कुटि होगोन आं बेनो गाबोन समफोरनो सिन्था खालामनाङा फैसा दंलै आंनाव जोबा माखौ सिन्था खालामदों नोंसोरलाय हा माखौ सिन्था खालामदों नोंसिनिफ्राय बांसिन माहाजोन जागोनथ' आङो बारा गाब्रायनाङा हो नोंसोर बिराद गाब्रायलै मानसिफ्रा जेबो सिन्था खालामनाङा आं दासान्दियाव थाखा फैसा मेला दङ मिथिबाय आं फैसा खामायगोनलै आंबो फैसा खामायगोन फैसा खामायगोन होनदोंलै आं मेरला फैसा खामायगोन होनदों र'